खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै जों फौजी गेमनि बागै खोथा सावरायगोन। बे फौजी गेमखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दावराव-दावसि जागासिनो दङ। दा बेनिखायनो बे फौजी गेमनि बागै जोङो थार खोथाखौ मिथिनानै लागोन। बे फौजी गेमनि पोस्टारा मोनसे गेम दं, नोंथांमोना स्क्रिनाव देखायगासिनो दङ। बे स्क्रिनाव नायबानो जाबाय। बे गेमनिफ्राय बे फौजी पोस्टारा कपि खालामनाय आरो लोगोसे मुङाबो कपि खालामनाय, नङा होमबा लोगोफोर? पाबजिनि सोलाय फौजी माने सेमानो, माने मोननैबो एखेयानो। पाबजिया बेन जाबाय नालाय फौजीखौ लाबोनानै होबाय आरो गेमनि पोस्टाराबो एखेबाव। दा बेनिखायनो बेखौ लानानै ससियेल मिडियायाव दावराव-दावसि जागासिनो दङ। बे फौजी गेमखौ अक्षय कुमारा लन्च खालामगोन, नाथाय माब्ला लन्च खालामगोन बेखौ डेटखौ होनाय जायाखै आरोना। बिथाङा मैयाहाय टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै होदों, नाथाय लन्च डेटखौ टुइट खालामथ'वाखै। माने बिथांमोना मावगासिनो दङ बे प्रजेक्टआव। बे फौजी गेमजों जेसेबांखिनि फैसा खामायनो हागोन बिनि 20% फैसाखौ बा रांखौ बिर ट्रास्ट होननाय मोनसे ट्रास्ट कम्पानियाव हरनाय जागोन होननानै बुंदों। आरो बे फौजी गेमखौ दासान्दि मोजाङै मिथिथ'वा, बे कपि नंमारगोना नंमारा बेखौ मोजाङै मिथिथ'वा। नाथाय गोबां इउटुबारफोरा, जेरै हिन्दीनि गिदिर गिदिर इउटुबार बा इंलिसफोरनि गिदिर गिदिर इउटुबार, बिथांमोना बे गेमखौ कपि खालामनायसो होननानै सोंदों आरोना मानसिफोरनाव। जेनेबा पस्टारखौ आपल'ड खालामबाय, ओमफ्राय मानसिफोरनाव सोंबाय बे गेमाथ' कपि खालामनाय ना मानाय, आं जेबो मिथिया, नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहर, बेबायदि होननानै बिथांमोना कमिउनिटि पस्टआव होगासिनो दङ। दा बेनिखायनो आंबो बेनि सोमोन्दै एसे नायबिजिरबाय। नायबिजिरनायाव आंबो मोनबाय बेनि पस्टार, बेनि गेमनि मुं गासैबो कपि गोजा, माने खावनाय गोजा आरोना। जेनेबा सोरबाफोर भिडिअ आपल'ड खालामोना मालायनि, बेफोरबायदिनो अक्षय कुमार मोनाबो गुबुननि पस्टार आरो गुबुननि मुंखौ खावनानै गेमखौ बानायदों। नाथाय बे गेमाव बै मोनसे गेमजों एखे नंगौना नंमारा बे सिङाव थांबासो मिथिगोन। नोंथांमोना नैबे पस्टारखौ मोजाङै नाय। बे पस्टाराव मोनसेया जाहैबाय जोंनि बे इण्डियानि फौजी आरो मोनसेया जाहैबाय गुबुन हादोरनि। बेनिफ्राय कपि खालामनाय नंगौना नङा नोंथांमोना मोजाङै नायनानै फोरमायहरबानो जाबाय। खालि बेहाय इण्डियान फ्लेग दं, जेनेबा गेमाव जोंनि इण्डियानि गेमाव नैहाय फौजी मा होनो इण्डियानि फ्लेग दं, ओमफ्राय बिसोरनियाव बेहाय फ्लेग गैया आरोना। बेखिनियानो, नाथाय गासिबो सेम। बलिउड फिल्म इन्डास्ट्रिया गुबुननिफ्राय सिनेमाखौबो खावै खावै बानायो आरो दा अक्षय कुमारा गेमखौबो खावनानै बानायनो नागिरदों होननानै मानसिफ्रा एकदमबारे गुलाय गुजाय खालामगासिनो दङ। आरो बे फट'आ सेकेन्डआवनो भाइराल जादों। आं मिथिनायाव मोजांनि खोथाया बेनो, बे फौजी गेमजों जेसेबांखिनि आर्निं जागोन बेखिनि रांनि 20% फैसाखौ ट्रास्ट कम्पानियाव होगोन। माने बिथांमोननो होगोन, ट्रास्टआव होगोन। जेनेबा बिथांमोना फौजीफोरनो हरगोन, बबेबा माबा मोनसे जाबाथाय हरगोन। बेबायदि ट्रास्टआव बिर ट्रास्ट होननाय मोनसे मा दं, मोनसे ट्रास्ट कम्पानि दं, बिसोरनो हरगोन जाहैबाय। बेखिनियानो मोजां खौराङा। गुबुन फारसेथिं बे पस्टाराबो खावनाय आरो गेमनि मुङाबो खावनाय। दा गेमनि सिङाव थांबासो मिथिगोन, जेब्ला लन्च खालामो अब्लासो मिथिसिगोन। लन्चनि डेटखौ फोसावनाय जाथ'वाखै। लन्चनि डेटखौ दाहाय बेलासिफोराव नङाबा गाबोनफोराव फोसावनो हागौ, नाथाय दासिमाव लन्च डेटखौ फोसावथ'नाय जायाखै। अनलाइन गेम गेलेग्रा इउटुबारफोरा बिथांमोना जुदि फौजी गेमा पाबजि बायदि जायोब्ला जोबोर मोजां मोनगोन होननानै बिथांमोना सानैसो गेम गेलेग्राफोरा फोरमायनानै होदों। दा बेनिखायनो आंबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनाखै जानांगौ, मानोना बे भिडिअआ गेमनिसो जाहैबाय नालाय, आरो नोंथांमोना गेमनि बागै बांद्राय मिथिनो लुगैया, नङा होमबा लोगोफोर? बे मोनसे गेमसो। दा बेनिखायनो आंबो बांद्राय एफा सिरियास टाइपै भिडिअ बानायासै। आं बेखौ जिखिनि खौरां मोन्दोंमोन बेखिनिखौनो होनो हाबाय, नङा होमबा लोगोफोर? दा जियानो जादोला आंखौ गगा मोनगासिनो दङ, नोंथांमोना एसे मेनेज खालामबानो जाबाय।